मणिपुरनि थासारिखौ लाना बे समाव मणिपुर सरकारा शुट-Atsight बिथोन होबाय। नंगौ दासान्दि मणिपुर रायजोनि थासारिया मोजां नङा। थासारिखौ दबथायनो बे समाव शुट-Atsight आदर्शजों लोगोसे इन्टारनेट बन्द, कार्फिउ आरो जायगा जायगा इन्डियान आर्मि थिसनबाय। एसटिनि मान मर्यादानि सायाव कर्टआ बिथोन होनायखौ लानानै मणिपुराव दुंहाव थासारि। हाजोनि ट्राइबेल आरो हायेनाव थाग्रा मिति मोननै हारिनि गेजेराव सोमजिदों दाङाबाजि। मिति हारिया मणिपुरनि हायेन ओनसोलाव थाग्रा रायजोआव 53% सुबुं गोनां ओबीसी महरै गनायजानाय हारि। The Scheduled Tribe Demand Committee of Manipuri या 2013 मायथाइनिफ्रायनो मणिपुरनि मिति हारिनो एसटिनि मर्यादा होनांगौ होनना दाबि खालामबोदों। नाथाय मणिपुरनि मिति हारिया जेसेबांनो एसटिनि दाबि खालामदों बेजों समान समान थाखानाय ट्राइबेल माहारिफोराबो हेंथा खुद्रिखांदों। बावैसो मणिपुरनि गोजौ बिजिरसालिया मिति हारिखौ एसटिनि फारिलाइयाव सोनांगौनि थाखाय गोनां फोरमानलाइफोरखौ गथायनो मणिपुर सरकारखौ बिथोन होदोंमोन। बेखौ लानानैनो दिनै ट्राइबेल माहारिफोरा गोख्रों खुद्रिखाङो आरो बेबायदिनो दुंहाव थासारि सोमजिहोयो। थासारिखौनो दबथायनो बे समाव मणिपुर सरकारा शुट-Atsight आदर्शजों लोगोसे इन्टारनेट बन्द, कार्फिउ आरो जायगा जायगा इन्डियान आर्मि थिसननाय जाबाय। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।